मोजांखा नै खानोसै आंहा लोगोफोर नै नोंथांमोना नाय बे लाइया फोनाय नङा आरोना हारसिं रज'नायसो नै ओरैबायदि रोजा रज'दों माने दंफां दंमोन नालाय बेयाव ओमफ्राय फिथाइ थायनानै बेयावनो बेगरा सिरिजोब्बाय आरो नै नोंथांमोना ओरैबायदि रोजा रज'दोंना हारसिं रज'नायसो नै बेफोरो गायनाय नङा आरोना ओमफ्राय नै बिथिं लाव दंफां दङ फांसे बेखौबो बिजौखौसो जानोसै आरो फिथाइ थायहोबाय थालादां हेल' लोगोफोर दिनै आङो नैबे मैगंखौ खाबाय आरोना नै ओरैबायदि रज'दों नै थारमाने सिगाङाव मा होनो लाइ दंफां दंमोन आरोना ओमफ्राय बियो फिथाइ थायनानै दायो बेगर सिरिनानै रज'बाय आरो जेथिंबो बेनो गोजा नै बहुद खाबाय आङो होमबाबो जोबनो थाङा नै ओरैबायदि रज'दों नै लाव सिंफ्रावबो मथथे जायगा गैलायै रज'दों आरोना आरो बिदि हारसिं रज'नायखौ बिदि हारसिं रज'नाय मैगंखौ मा होनो लोगोफोर सोरा रज'नाय ना माबा मोनसे बुङो ना सोरा रज'नाय होनना बुङो आरोना ओरैबायदि मोजां मोजां दंखायो बिराद गोबां खाबाय आङो होमबाबो जोबा खाबाय थादों आङो दामानि गोबावसै होमबाबो जोबा आरो नै दाबो खाबावबाय आं नै बिदिनो ओरैबायदि मोजां मोजां दङ ना हारसिं रज'नाय गोजा बेफोर गासिबो दिन्थिबाय आरो आं ना लोगोफोर नोंसोरनो नायदो लोगोफोर नै ओरैबायदि मोजां ओंखारबाय सुनानै नै ओरैबायदि गोथां आरोना जाथावना नुखादों आरो ओरैनो गोथां आङो संनोसै दायो हाना लानो र' हाना लानो आङो र' नोंथांमोना नायलांबाय था आङो दायो हाना लानोसै बेखौहाय मिहि मिहि हाना लानोसै हायाबाबो जागौमोन होनबाबो आं हानोसै आरोना ओमफ्राय हानानै लानोसै हाबोला मोजांसिन जायो बाहाय हानानै लाबाय गोथां जायोना जाया संनायनि र' बोसोरसेयावसो खनसे जानाय जायोना जोंहा मैखारिफोरखौ बारा खारै जानाय जाया बांसिन भाजाफोरल' जानाय जायो दिनै जानायनि र' आङो दायो मा होनो बानलु होबाय आरो नै ना बानलु ओमफ्राय दायो खारैखौबो होखानायसै आरो नै खारै बियो खारै न'आव बनायनाय बेसेबां होयो आं मिथिया जिखुनु होनोसै आरो एसेबांखिनिखौ होबाय आरो ना एसेबांखिनिखौ होबाय दायो संख्रि होनोसै र' संख्रिखौबो होखानोसै दसे गोबाव गोदौ होनोसै आरोना खोबनानै दोननोसै जेब्ला दैया माहाय मोजां गोदौवो होमबोला मैगंखौ होनोसै आरो नोंथांमोना नायदो आंनि संनायखौ आङो बारा संबाय थायोखाय आङो रोङा जिखुनु आंनि गोसो बायदि आंसो संदों दे मानोना जोंहा खारै जानायनि बारा बेब'हार गैया नालाय खारैखौ बेब'हार खालामा बांसिन भाजा जानाय जायो आरो भाजाफोर जानाय जायो दिनै खारै मैगं जानायनो सानदों आरोना लोगोफोर थावो ना थावा नायनो र'
बिराद मोजां गोदौबाय नै लोगोफोर रानलायलायबाय दैया होनोसै आङो नै मैगंखौ मारै जायो नायथारनोसै नै होनोसै होबाय आं गोथाव जाबा नोंथांमोना खोन्थागोन दे आरो थावाबा थावाखौनो खोन्थागोन आं संनायखौ मैखारि मैगंखौ आरो मारै सङो नोंथांमोना आङो खोन्थाहर कमेन्टआव आङो रोङा मोजाङै संनो नाफोरजों जायोनो खिन्थु आं नाबो गैयाना ओरैनोसो संबाय दिनै ना गोरान दं खिन्थु आं मैगं जोबा ना गोरानखौ गोथाव मोना आरोना बेनिखायनो आङो मैगं गोजा संबाय मैगं मैखारि जानोसै आंहा मैगं मैखारि आङो खालि खारैखौ मा होनो अनला आरो नारजिफोरावल' जायो आरोना नारजि आरो अनलाफ्राव बा संनो रोङा आरो आङो बेफोरबायदिखौबा संनानै जाफेराखै बारा खनसेबा खननैफोर संबाय सिगाङाव मारै जानाय मिथिला नै दायोबा संबाय आरोना दायो गोदौबाय नै गोदौबाय थादों खारै होबा गेब्लेजोबो खोमा नै माहाय गेब्लेजोब्बाय दसे गोदौ होबावनोसै र' माहाय गोबाव संबासो गोथाव जायोबालाय आरो खारैयाबो दसे गोबाव संनोसै आंबो र' गोथाव खालामथारगोन आंबो दायो मोनबाय नै लोगोफोर बिराद मोजां नुबाय आरो नै ना खारैया बारा जायाखै दां लोगोफोरना एसेबांथ' गोजा जायाखै माथो संबाय आङो जिखुनु गोथावलाय नुबाय थावना थावाथाय दायो जानायगोन र' माबायदि नोंथांमोना खोन्थाहरनो आङो गोथाव जाबाय लोगोफोर संख्रि नाङाखै संख्रि होनोसै गोथावानो जामारबाय गोथावानो मैगं मैखारि संबाय आङो